250 কোটিनि अरां खगै गभर्नमेन्टनि सरकारनि किसा एजेन्सिस रक कायसा मथाबाय कायसा दल बाय गोरोङैनाय बिसिं बिसिं तिखेनाय 214 कोटिनि प्रजेक्ट बर खगै स्रामगा ओंखाय जों आबनो साइमानखा सिका सिमानि यागुला जों बावना प्रोटेक्शन दिखा जों मानिया हनि साखा मानिया 214 कोटि आ जागा दङनिनो सैजाक बरनि जे सामानि जोंसो सय रहर जोंसो कमिटि खाय 214 कोटि प्रोजेक्ट स्रामै रहरनसौ अ 214 कोटि दिनै नों बसखाङो ताङो आ 200 कोटि साबस्राम गाबनोसो सानानि जों फायो ककसानानि फायो आ जागा तामो सैजाक दं थालिक ब्लाइ थालिकनि ताई आद्रस बकंनि ब्लाइनि खोजों सामनानै बागायनाय 10 कोटि 3 कोटि अबाहायके विभिन्न जागानि कायसा बर प्रोजेक्ट स्रामै 214 कोटिनि प्रोजेक्ट स्रामगा लास्ट दिगे जों रनखा चिनि पिडि ग्रुपनि एडभाइजर जखन ट्राइबल वेलफेयर मिनिस्टारनि चेम्बाराव जों जखन मिटिं बकक साइमाया खाय माने कक साका हाइफोन एत तुंफ्ला जाखा डाइरेक्ट साका चिनि सिलाय न टिफिलि रोदे नर चिनि चिनि दाबि नरिया हंखाय नै बहुत दिनो सामानि दङो अ दिनो डाइरेक्ट किरि जागै जोंनो अ दिनि सिम बते मिटिं फायरागलिया मेन मिटिं अ बाहायना नांगन बखा स्किमना नाखार दंमासिमिया चिनि मान थैना माननानै हिंगाय बखा कतरना नांनाय अब सुंद्रन थैना कक गजारो अ 200 कोटि 214 कोटि न बरक चालायै बरक सिमको पुगना नायलै माने ताबक चाइमालिया ताबक तामुखाय सुखा बिसिं बिसिं चक्रान्त खलायबा अ द थामनो बाहायकै सकमानाय बाहायकै सकागै माननाय अब षড়যন্ত্র चलि दङ ताबक चिनि पूर्व वक्ता रक साइथांगा थाइजिङनो नरक अब बखाव नारक दे जों दल थामनि जब केडार्स रक लिडार्स रक हामजागै तंनो नांनाय ओंखायसो चिनि मान थाइनो जों माननाय जों बयबो ता सेलें जागदे बयबो ता साजा जागदे जोंनो बाया जों चेलेंज हिसाबै जों ताव दल थाम